Long live India, long live Bodoland. दिनै सानसुमानि खोथाखौ खोनासंनाय जोंहा टाइम गैया आरो सानसुमानि खोथाखौ खोनासंनाय जोंहा प्रयोजनबो गैया। जेब्लायबो थियारिखा आरो जों थियारि जाना दंखायो। जों बर' हारिया मालाबाबो जेनफेराखै आन्दोलनखौ जों जेब्लायबो लांबाय थागोन। আজি ভারত সরকার অসম সরকারে জনজাতি বিরোধী খিলঞ্জিয়া বিরোধী কিবা যদি আইন কিবা যদি পলিসি লয় সেইটো যোৱা 50 বছৰে আমি মানি অহা নাই, বৰ্তমানো নামানো আৰু ভৱিষ্যতে নামানো। আৰু এই সময়ত আজি যিটো আন্দোলন হৈ আছে এই আন্দোলনটো আমি কৈছো যে আমাৰ মৰেল সাপোর্ট আছে, যে আমাৰ মৰেল সাপোর্ট দङ নলে আন্দোলন। Long live India, long live Bodoland. I, Sri Sansuma Khungur Besimutiari, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India, as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Long live India, long live Bodoland. Shri A.F. Ghulam Osmani. सोर सानसुमायालाय जोंनि गार्जेन ना जोंनि एडभाइजार ना जोंनि लिडार? बे सासे ससाइटिनिफ्राय रिजेक्टेड पार्सन आरो रिजेक्टेड पार्सननि खोथाखौ खोनासंनानै डिबेट खालामनाय। आसाम और बोडोलैंड दिल्ली से बहुत दूर में है। दिल्ली आसाम से यानी बोडोलैंड से अगर हम आवाज उठाते हैं तो उनको सुनाई नहीं पड़ता है, इसलिए हम दिल्ली तक आकर दिल्ली को सुनाने के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को सुनाने के लिए हम यहाँ आए हैं। हमारा जो बोडोलैंड तथा अलग राज्य का जो मांग है वो बहुत न्याय मांग है, बहुत प्राचीन मांग है, बहुत न्याय मांग है। उस मांग को जल्दी जल्द भारत सरकार पूरा करना चाहिए। बस सेटिसफाइ बेनो एग्रिमेन्टनि गेजेरजों जातिनि जेंनाफोरखौ जों बोस्रांनो हाबाय, जातिनि हास्थायनाय लुगैनायखौ जों अन्तत 100% যে আলফাৰ পৰা আমি যুদ্ধৰ ABCD শিকিছোঁ আৰু সেই ABCDখিনি আমি যে প্ৰয়োগ কৰিছোঁ, দুবাৰকে MP হৈছোঁ, কিমান ষড়যন্ত্ৰ কিমান কৌশল আমি মানে ভেদ কৰি আহিছোঁ। তাৰে পিছত আমাৰে যদি কোনোবা এজন জ্যেষ্ঠ মানে নেতা আহি কিনে এইখিনি কথা কয়, এইটো আচলতে কোনো কাৰণতে কোনো মূল্যবিন্দু মানি লোৱা নাযায়। গতিকে মই কৈছোঁ ব্যক্তিগতভাৱে মোক ভাল পায় বেয়া পায় তেওঁলোকে দুই এষাৰ গালি পায় দুই চৰ মাৰি দিয়ে, মই ক'বলৈ একো নাই। बे इलिगेल भाबै गाव बर' कसारि नङा थेवबो बे सिगिनानै बा थगायनानै आं बर' कसारि होननानै बे सार्टिफिकेट लादों ट्राइबेल सुबुंनिफ्राय। होमबा बियो इलिगेल सार्टिफिकेट लानानै बे इलिगेल सार्टिफिकेटजोंनो बे बेनिफिटखौ जागासिनो दं। बे बेनिफिटखौ जागासिनो दं, बेनिखायनो बियो बे इलिगेल सार्टिफिकेट लानो बिथांखौ जों क्रिमिनेल केसाव होबाय। बेखौ जोङो 1710 होदों, बेखौ केस नाम्बार 84 17 होदों जे बेखौ कुमार सरनियाखौ बेखौ जोङो क'क्राझार CGM आव होनाय जाबाय। बिथाङा इलिगेल सार्टिफिकेट लानानै गाव मोननाङै जिनिसखौ लानानै जोंनि गावनि मोननांगौ बेनिफिटखौ लानानै जोंनिफ्राय सुख'नानै लानानै बे जिनिसखौ बिथाङा दायो मावदों। बेनिखायनो बिथांनो जोङो 17 होदों आरो जोङो दहायना भुल जादों, थारमाने 27 आदित्य खाख्लारिखौ जों 27 होदों। 27 केस नाम्बार 90 बियो बेखौ जोङो आदित्य खाख्लारिखौ होदों, जाहाथे खुनु ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा जाहाथे बेबायदि इलिगेल दा खालामथों, नङाबा जोंहा बेबायदिनो साफा साफाबाबो बिथांमोनखौ जों बेबायदि जोङो बेबायदि फेस खालामनांनो हागौ बा बिथांमोनहा केसाव बेबायदि केसाव गोग्लैनांनो हागौ। जाहाथे बेबायदि जे नङैफोरनो नोंथांमोनहा पावारखौ नोंथांमोननो जुदि अथ'राइजखौ होबायब्ला नोंथांमोनहा बे मोजां मथ' प्रपार आइडेन्टिफिकेसन खालामनांगौबा बर'बा बर' रावबा राभा बेबायदिखौ नागिरनानै हो, माने बे जाय नटिफाइड कमिउनिटिनि। खिन्थु गुबुन हारिया आंबो उमुक होननानै बियोब्ला नोंथांमोनहा बिसोरखौ सोरबा सिगिसौआव नोंथांमोना दाहो, मानोना नोंथांमोना दायि जागोन। बे जिनिसखौ जोंनि थाखाय होबाय आरो नबल सरनियाखौ जोङो बिथाङा इलिगेल सार्टिफिकेट लानानै बे जोंनि मोननांगौ बेनिफिटखौ सुख'नानै जानायनि थाखाय बिथांखौ जोङो केस होनाय जाबाय। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव बर' सिभिल ससाइटि गोरों गोरा आरो दुलाराय बर' हारियाव जेसेबां जातीय आफादफोर दंमोन
खुनु मोनसे आफादनि दैदेनगिरिफोरजों गोरों गोराफोरजों मेलेमजिबिफोरजों सावराया हसेया बिथांमोननि गेजेराव रावखौबो फोथायनायाव लाखियाजासेनो सिखाव बायदि रोखोमै सेक्रेटलि गोदान जि बिटिआर कनसेप्टनि सायाव जि गोदान गोरोबथा खालामदों बे गोदान गोरोबथाया 17 बोसोरनि सिगाङाव मोनखानाय बिटिसि आरो बिटिएडि बेखौ फोजोबस्रांनानै संबिधाननि 6थि सिडिउलनि आन्दाराव बर'फोरनो जि अट'नमि होनाय जादोंमोन बेखौ फोजोबस्रांनायनिसो मोनसे गिलु बालु गोथौ राजखान्थियारि फोथाय खेबस'नि फानदौलिं बेवहाय दङ। बिनि थाखायनो बे 27 सानखौ दिनै जोङो बर'नि गासिबो सिभिल ससाइटि बर' हारिनि गेजेराव जेसेबां माने मैखोम आफादफोर दङ जेरैहाय अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड जों खौसेयैनो गोसोम फिरफिला बिरहोनानै बड'लेण्ड ओनसोलाव 4 जिल्लानि गेजेराव जेसेबां जायगा दङ हेडक्वार्टार साब डिभिजन हेडक्वार्टारफ्राव गोसोम फिरफिला बिरहोनानै फोथाय खेबस'आरि एबा थगायनायनि गोसोम सान हिसाबै जों बेखौ फालिदों आरो बेखौ फालिनायनि गेजेरजों क'क्राझारनि डिसिखौ लोगो हमनानै बिथांनि आखाइनिजों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो इउनियन हम मिनिस्टार अमित शाहनो जों गांसे मेम'रेन्डाम दहाय 1 बाजियाव गथायहैनाय जाहैबाय। बेवहाय रोखायै बुंनाय जादों दिनै फालिजानाय जिथु 27 जानुवारि फोथाय खेबस'आरि गोसोम सान बेखौ फालिनायनि गेजेरजों जों बिटिआर कनसेप्टनि सायाव जानाय गोदान गोरोबथाखौ जों डिनाउन्स खालामबाय।